तो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै बिश्वकर्मा फुजानि दिन। दिनै आं दङ जोंनि गुरुनि सोरां बाथौ शिव मन्दिर। बे मन्दिराव दं आं दिनै। दा नोंथांमोना फुजाखौ नायलांबाय थादो मारै मारै होयो। दा नै बे जाबाय जोंनि मन्दिर। दा जोंना नै बिबार थिबार फुजानिखौ होखाबाय, प्रसाद बसायना दोनखाबाय मन्दिर सिङाव। बसायना दोनबाय जोङो। दानि माखासेफ्रा गावबा गावनि प्रसाद बावनो रेडि खालामदों। सोरबा गारिनि रेडि खालामहांगासिनो जायगाखौ। जोंना गारि गोदान गोदान लाबोदों। सोरबा सोरबा बेखौ साजायदों नै। गारि गोदान माला गानहोदों। गारि गोदान साजायना दोनखाबाय। मेचिन, गारि, साइकेल। बर' मडेलाव डिजाइन बेना गारि दा नैबेहाय आवथि मन्दप खालामगोन। आवथि मन्दप खालामनो थाखाय हाबा खालामदों। बिदि लागोन जोङो। खालामसै हाखौ। जोंना नै मन्दपा जाबाय। ओमफ्राय बाहाय प्रसाद बावगोन मन्दपनि खरसायाव प्रसाद बावगोन। ओंखायनो दा लिरनानै लाबाय दै गोथारजों। ओमफ्राय लाइजौ बसायनानै प्रसाद बायदिसिना होनोसै आरो। गारिफ्रा जाजोबखाबाय, गारि साजायनाया। नायग्राफोरखौ बासिनायसै मा फुजानि थाखाय नै फैखाजोबबाय भक्तफ्रा जोंना। दसे जिरायदों। दा नै प्रसादखौ जोंना होफैबाय लाइ सायाव। गावबागाव प्रसादखौ माने गारि गोदाननि मेचिनफोरनि होफैयो। गावबागाव गोसोजों माखौ लाबोयो गोसो बेखौनो लाबोनो हायो आरो। दा बावबाय जोंना। गोथाव गोथाव लाबाय। गाव जानो लाबोखोना भगबान जानोब्रा। भगबान जानोसै। रेडि जाबाय, रेडि। दा जोंना फुजाया आराम्भ जानोसै। बेखायनो फोथा लाग्रोबाय आरो बिनि सिगां जोंहा गुरुनो बिबार बावग्रोनांगौ जरासे। बिनि उनाव फोथा लायो। सानसे सानना लाग्रोनांगौ मन्दिरनिफ्राय सिगांनो। जोंना बिफा गुरु बिष्णुराम रायख'गासिनो दङ। गासिबो भक्तफ्रा फुजा होगासिनो। बे जाहैबाय सिथ्लानि बाथौ रायख'जेननो फार्स्टआव। सिथ्लानि बाथौ रायख'जेनो, बिनि उनाव जोङो मन्दिराव हाबहैगोन। बाहाय होखांनानै मन्दिर सिङाव हाबहैगोन। दा होगासिनो दङ।
जोङो दा नै बाथौआव रायख'खांनानै फुजा होखांनानै जोङो मन्दिराव हाबफैबाय बयबो भक्तफ्रा हाबफैबाय आरो गुरुआबो जोंहा फैसिगोन बयबो फैबायानो बिदिनो गुरुनि हिनजाव निजेनो गुरुआ गुरुआ हाबफैबाय मोजांसो siapana moजां होदो फुजा सिङाव आवग रायजेनबाय फुजाखौ जागायजेननोसै गुरुआ संग सुबाय गुरुआ रायख'खांनायनि उनाव जों भक्तफ्रा बिबार जरा होबाय बेल जरा होनानै जों गोसो गोथारै खुलुमबाय मन्दिराव जों रायख'खांनायनिफ्राय जोङो आवथि सावसिगोन आवथि सावनो थाखाय जोंहा नै बनखौ जाबना लाखाबाय नैबे जाय जोंनि पुर'हित जाहैबाय प्रसाद होबाय दानि जों अर लगायबाय अर लगायनानै गुरुआ रायख'जेनबाय जोंना आवथि सावनायाव प्रसाद होबाय भगबाननि नामै ब्रह्म आरो प्रसादखौ होबाय प्रसादनि उनाव जोंना गाइखेर घी एसे होबाय गाइखेर घी बयबो होबाय गाइखेर घीनि उनाव दा दै सानथि होगोन जोंना दा नै आवथि सावनाया जोब्बायानो जै होबाय जै होनानै फोजोबसिगोन जोङो जै होबाय दा जि दिन होखांनानै जों बावनाय प्रसाद गावबागाव बावनाय प्रसादखौ बोखारफिनबाय बोखारना लाबाय बेनि उनाव जोङो नै दा प्रसादखौ हाबाय आरो खावसेखौ गावबागाव लाङो आरो खावसेखौ रायजोआव जानो दोनो बिनिनो रायजोआव माखासे बावखायो जोङो दा बेखौ रानलायनानै जायो जानोसै बेनि थाखाय जों हादोंमोन दा नै फुजा होखांनानै जिरायदों दसे भक्तफ्रा जिरायबा एसे रेस्ट लानो
Jalan macam boleh. फुजा जोबखांजोबनानै दानिया बे गारिखौ एसे बेल दामनाय नियम दं बेयाव एसे बेल दामबाय बेल दामना होदों Kapan nak? दा फुजा जोबनानै जोङो भगबाननि बे गानखोन्दा सि बेखौ जोङो राखि हिसाबै खायो गारियाव जाहाथे माने गारिया एक्सिडेन्टफोर जाया जेरावबो थांबा जाहाथे मोजाङै मोजां जों सौहैफिनो आरो मोजाङै थांलाय फैलाय खालामनो हायो बिनि थाखाय जोङो राखिखौ खायो भगबाननि नाम लानानै आफा इसोरनि नाम लानानै जाबाय आफा बिश्वकर्मानि फुजा नालाय दा बिनि आफा बिश्वकर्मानि नाम लानानै जोङो खाबाय गारियाव जाहाथे मोजाङै जोङो थांलाय फैलाय खालामनो हायो जेबो गाज्रि जायालासे दा नै जोंना मा संबाय खिस्रि संदों नै फुजा जोबखांनानै खिस्रि जानोसै गोबाव बयबो ओंखाम फैबायना फुंनिफ्रायनो जेबो जायाखै संबाय मोनबायानो नै दाबा माबादि जाखो दा जाबासो मिथिगोन गोथाव जाखानाय जादिया दा जाबासो मिथिगोन थाइसेयाव गोथाव जाथारबाय नै बादि मोनबाय जानो हमजेनबायानो नै ओंखाम नायलायथ्रा हनै जानायफोरालाय नाथ' आखाइ खालामनानै खामब्रबनानै दांनो जाखां आरिखां फुजा जोबनानै जोङो गारि बिदाय लाबाय खुलुमनानै गावबा गाव थांफिनसिगोन खुलुमनानै बिदाय लाबाय बयबो थांजोब्बायानो थ' लोगोफोर भिडिअआ दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा सिगांग्रो नुग्रोयो आरो मोजां दं लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना हो लोगोफोर